हाय गाइस, जों आब' मिथिखौ नायनो फैदों। दा जोंनि इसां सफैबाय आब' मिथिमोन थानायाव। आब' मिथिया ओंखामसो जागासिनो आरो र' दसे नेनोसै, नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। आब' मिथिया लिंहरबाय आरो जोंखौ। Foto langsung. Angin itu sini dulu. Ayo. Hello everyone. Nay agi yang logo homfering mana? Channel nama? Pwiby vlog. Pwiby vlog. Godan nama? Oh, godan. Ang बनायसिगोन दे नोंथांमोननि सापर्ट लुगैदों आरो आगैया बयबो सापर्ट खालामदो ना बयबो आगैनि चेनेलखौ अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो नोंबो ब्लग लाबोबाय था होमबानो हारसिं जालांगोन ना आब' मिथिखौ दिनै लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ भिडिअफोरावसो नुयोमोन आरोना दिनैसो नुदों अबस्था खराब जों गामियाव फैनानै मादि मोनदों आब' बिराद मोजां नोंसोर गामिया एकदम डिसिप्लिन दंफांबारि ना मोजां मोनथारदों आं फैनानै बिराद मोजां आरो सिरि आरो नोंहा शुटिं गैयामोन दङ दा 12थानि उनाव आरो बाखि खिनिया दा इयाव शुटिं लागासिनो एसे आवगायाव थांबानो मोनगोन नोंसोर लोगो हमबा एसे आवगायाव थांबानो मोनगोन दे मा नाम आगै आंनिया बारबि पारमिना पारमिना ओमफ्राय पारबि होनो आरो बिनुखा थेंक इउ दे लोगो हमनो फैनायनि थाखाय आं माने सिखारनानै मोखां सुनानै ओंखामसो जाबाय थादोंमोन मुसे दे सेलफि ला दे होमबा बाय होमबा सापर्ट खालामदो ओं बादागावा जि सुन्दर ना जि मोजां थेंक्स दे आगै बाय दे होमबा बाय होमबा सापर्ट खालामदो ओं बादागावा जि सुन्दर ना जि मोजां थेंक्स दे आगै जों आब' मिथिखौ लोगो मोननानै फैखांबाय थांनोसै जोङो न'आव जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना आब' मिथिखौ लोगो मोननानै नै जों साइकेलजोंसो फैदों थांनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो